हेल' फ्रेन्ड्स, गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोनखौ आंनि डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलावहाय। आरो बेजों लोगोसेनो जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै आरो जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना बयबो अनलायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोदान डिजिटेल आपडेट्स मोनबाय थानो हायो। दा नोंथांमोनहा बयबो मिन्थिखायोआनो नङा होमबा, जोंहा बिटिसि आवहाय ग्रेड 4 नि पस्ट ओंखारना फैदोंमोन। 193 पस्ट ओंखारदोंमोन। बियो खालिबोल' भाइभा अरेल टेस्टल' होनांगौमोन आरोखि। राइटिं एग्जामिनेसन गैयामोन बिना। डाइरेक्ट अरेलावहाय पास जाबानो, इन्टारभिउआव पास जाबानो नोंथांमोनहा डाइरेक्ट साख्रि मोनगोन आरोखि। दा बिनि अनलाइन एडमिट कार्ड होगासिनो दं लोगोफोर। जोंहा बबेनिफ्राय होदों होनोब्ला जोंहा बाक्सा, उदालगुरि, तामुलपुरनिफ्राय होग्रोबाय। ओमफ्राय जोंहा क'क्राझार, चिरां डिस्ट्रिक्टनिया फैथ'वाखै लोगोफोर। दा नोंथांमोनहा मा खालामनांगोन? नोंथांमोनहा गावबा गावनि एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरोखि। दा बिनि थाखाय जों मा खालामनांगोन? जोंहा मोनसे अफिसियेल साइट दङ, सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि। बेवहाय जोङो फैनांगोन। बिनिफ्राय ओरै पेजखौबो एसे स्क्रल डाउन खालामनानै जोंहा नैबेयाव नुदों सार्च कल लेटार। बेवहाय नोंथाङा गावबा गावनि नाम नङाब्ला इमेल नाम्बार नङाबा फन नाम्बार होनानैहाय माबानो हागोन आरोखि, सार्च खालामनो हागोन। बेवहाय सार्च खालामबानो नोंथाङा एडमिट कार्डखौहाय मोनगोन आरो। ओमफ्राय बिनिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन। दा जोङो डाउनलड खालामनानै नायनि। दा एडमिट कार्डआहाय जोंहा डाउनलड खालामनानै बेबायदि ओंखारगोन आरोखि, बेबायदि मोनगोन जोङो। दा बेयो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि लोगोफोर। आं तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ खिन्थाहरबाय। दा ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नैबेयावहाय गाहायथारावहाय मा होनदों, नोंथांमोननि इन्टारभिउआवहाय 21 तारिखनिफ्राय जागोन आरोखि। डेट अफ इन्टारभिउआहाय 21 तारिखनिफ्राय जागोन आरोखि जोंना। 21 तारिख लिरना होदों बेवहाय। 21 तारिखनिफ्राय स्टार्ट जागोन। नैबे फैबाय थानाय 21 तारिख नभेम्बर मासनि ओमफ्राय जोंना स्टार्ट जागोन। ओमफ्राय जोंना टाइमा बेसेबांनिफ्राय? जोंहा 10थानिफ्राय 5था PM सिम जागोन आरो बेलासिसिम इन्टारभिउआवहाय। दा नोंथांमोनहा बेखौ नायनानै लाबानो जाबाय लोगो। बेनिफ्राय बिथांमोना मा होनदों, माखासे गाइडलाइन्स होना दोनदों। माने एग्जाम हैनाय टाइमाव नोंथाङा मा खालामनांगोननो, कल लेटारखौहाय लांथारनांगोन आरोखि। कल लेटार गैयाबा नोंथांमोनहा एग्जामखौ होनो मोननाय नङा। ओमफ्राय नाम्बार 2 मा होनदों, नोंथाङा कल लेटारजों लोगोसे नोंथाङा एडमिट कार्डजों लोगोसे बल पेन लांनांगोन आरोखि, ब्लेक पेन। ओमफ्राय जायखिजाया भेलिड फट' थानाय नोंथाङा जायखिजाया ID प्रुफ लांफानांगोन आरोखि। पेन कार्ड, आधार कार्ड, भटार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, बेफोरखौ जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स लांबानो जागोन आरोखि, नङा होमबा लोगोफोर। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। ओमफ्राय लेखा, बुक्स, पेपार, मबाइल फन्स, केलकुलेटर नोंथांमोनहा बेफोरखौहाय लांनो मोननाय नङा आरोखि। एलाउ गैया बेयावहाय, एग्जाम सिङाव सोनो मोननाय नङा। दा बेफोरखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। दा नोंथांमोननि एडमिट कार्डआहाय सोरनाबा अफलाइन सफैदों, सोरनाबा अनलाइन सफैदों, आरो सोरनाबा अनलाइनबो अफलाइनबो सफैदों आरो पस्ट अफिसजोंबो सफैदों। दा गोबां रायजानायनि गेजेरजों बिथांमोना माबाखौहाय अफिसियेल साइटआवहाय बिथांमोना हगारनांबाय आरोखि। अनलाइनावनो हगारनांबाय एडमिट कार्डखौहाय, अनलाइनाव मोनबाय आरोखि। दा नङाब्लाथ' गोबां बेले बेजेथारमोन, नङा होमबा लोगोफोर। दाथ' बारा माबा गैला, नङा होमबा। दा नोंथांमोना एडमिट कार्डखौ मोनबाय, बे तामुलपुर डिस्ट्रिक्टनि। आरो नोंथांमोना नायनो हागोन नै, नैबेयो बाक्सा डिस्ट्रिक्टनि जायो लोगोफोर। नै नायबानो जाबाय बेखौहाय, बाक्सा डिस्ट्रिक्टनि। ओमफ्राय बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टनिया माला जागोननो, 22 तारिख फैबाय थानाय नभेम्बर मासनि 22 तारिखआव जागोन आरोखि। बेखौ नायनानै लादो। ओमफ्राय बेनिफ्राय नैबेयोहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरोखि। उदालगुरि डिस्ट्रिक्टनिया माला जागोननो, फैबाय थानाय 21 तारिख नभेम्बराव जागोन आरोखि। उदालगुरि डिस्ट्रिक्टजों ओमफ्राय जोंहा मोनसेया मामोनलाय, दहाय सिगाङाव आं खिन्थानाया बाक्सामोन नामा। बिनिहाय 21 तारिख, मोननै डिस्ट्रिक्टआ 21 तारिख नभेम्बराव जागोन आरोखि। ओमफ्राय जोंहा क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टनियाहाय मोनथ'वाखै लोगोफोर, लासैनो मोनगोन। दा बेनोमोन आरो भिडिअ'आ लोगोफोर। दा नोंथांमोनाबो CSBनि साइटआवहाय थांनानै नोंथांमोनहा गावबा गावनि एडमिट कार्डखौ अनलाइन डाउनलड खालामना लानो हासिगोन। नोंथांमोनहा बयबो डाउनलड खालामनानै लालायबानो जाबाय। आरो एग्जामखौ मोजां प्रिपारेसन स्टाडि खालामनानै हैलायबानो जाबाय, नङा होमबा लोगोफोर।
बायबाय पास जाबानो नोंथांमोनहा डाइरेक्ट साख्रि मोनगोन BTC आवहाय ग्रेड 4 आवहाय 193 पस्टमोन नङा होमबा लोगोफोर, बेखौ बयबो मिन्थिखायोआनो। दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'नोसै, नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं, बाय बाय।